खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि बागानपारा आलायारन थियेटार नायनो रायजो राजाफोरनि लोब होंगो दोंगो। जिदानथि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुबुंथिनि फायखि 2021 नि बान्थाखौ दिनै कक्राझार सौदुनि साखाथियाव थानाय कमप्लेक्स टार्टआव खुंफुंनो थि लानाय जादों। सेरफांगुरि गोजौ फरायसालिमानि गाहाय बिबुंगोरा ड सुबुंसा बसुमतारिया बे खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। 10थि अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिपआव बिमुना ब्रह्म, रिता बसुमतारि, अमिना मुजि आरो बिनामणि राभा बिथांमोना आइजो आर्चारि बादायलायनायाव सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांमोननि देरहासार जानायखौ आसामनि डि.जि.पि. फाक्सार ज्योति महन गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों आसाम पुलिस बिफाननि गल्डेन गल्ड होनानै हामलायथि बाउदों। बर'नि मुंदांखा इ.आइ.आर.आव मेथाइ खनगिरि लिरगिरि भुपेनचर महिलारिआ बे बुहुमाव गैला। बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै सोरगोआव थांबाय। गोबांथार आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिमानि लांगोनायाव धर्ना। भारतीय आर्मीनिफ्राय फट'खिजुलि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा साइकेल रानना होदों। बाक्सा जिल्लानि मानास महिलारियाव साब्रै हाबाफारि मोसानाय फोरोंथाय होनाय हाबाफारिया WWF इन्डियानि बानजायनायाव दाखालि जोबनानै थांबाय। गेलेनाय खौसेथिनि नेरसोन गेलेनाय बिथिङाव जि सिमां नुदों बिसिम दाबो सौहैजोबनो हायाखै। इउ एन ब्रह्म ग'ल्ड काप जोलुर बादायलायनायनि गेजेरजों गेलेनायनि थासारिखै दावखोनो लानो नांगौ। बिथां चरण बर', बिथां एम.एल.ए. बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै होयो।